थांनाय साननैसो सिगां मोनायाव सोनाब त्रिपुरानि डीएम शैलेश कुमार यादवआ आगरतलायाव जानाय मोनसे हाबायाव हाबाखौ फोजोबनो थाखाय पुलिस बिफानखौ लानानै गोख्रोङै गाग्लोबो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला त्रिपुरायाव मोनानि 10 बाजिनिफ्राय फुंनि 5 बाजिसिम कोविड केस बांनायनि थाखाय लकडाउन होनाय जादोंमोन। बे जाहोननि थाखायनो डीएम शैलेश कुमार यादवआ हाबायाव थांनाय सुबुंफोरजों गाज्रियै बेबहार खालामदों। टुइटाराव नुनाय भिडिअ आरो नखरनि माखासे सुबुंनि बायदिब्ला हाबायाव थानाय सुबुंफोरखौ नाज्रेदों आरो लाठी चार्जनि अर्डारबो होदोंमोन होनना मिथिनो मोनदों। हौवा गोदान, हिन्जाव गोदान आरो नखरनि गाहाय एबा गिदिर सुबुंफोरजोंबो गाज्रि बेबहार खालामनाय नुनो मोनदों। उनाव बिथां शैलेश कुमार यादवआ गावनि गाज्रि आखुनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिदों। त्रिपुरानि बीजेपी दोलोनि साबा एमएलएआबो सस्पेन्सननि थाखाय त्रिपुरानि चिफ सेक्रेटारिनाव खावलायदों आरो माखासे पुलिस बिफाननि सुबुंफोराबो गावसोरजों गाज्रियै बेबहार खालामदों होनना बुंदों आरो एरेस्ट खालामनाय सा 31 सुबुंफोरखौबो रिलिज खालामबाय होनना मिथिनो मोनदों। Onwards, Manikya Court and the Gulab Bagan are banned. They will not be allowed to function for next 1 year as marriage halls. All these people who are assembled here, they have violated the order under section 144 Criminal Procedure Code, and they will be prosecuted under 188 of Indian Penal Code. They will all be arrested right now. So how many people? And I will also recommend to the government to suspend OC of the West Agartala Police Station because he has not acted upon repeated complaints of people. And I as a district magistrate have to come here. This is very shameful on the part of the police that they have behaved like this. Sir, how many people arrested? They will count. कितने लोग इधर काउंट करके बोलो। ओसी तो कल मैं सस्पेंड करा रहा हूँ। तुम लोग जो काम कर रहे हो ना अभी काउंट कर बोलो कितने हैं। चलो वरना तुम भी जाओ उसके साथ। चलो नहीं हूँ मैं सर, वो आ रहा है। तुम जो भी हो काउंट करके बोलो। आई एम ब्लडी योर डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट। ओके, व्हाट इज योर नेम? तुम भी जाओगे उसके साथ। तुम लोग साले ब्लडी, यू ऑल आर हैंड इन ग्लव्स विद दिस पीपल। Count and tell me. This is my command as a district magistrate.